खुलुमबाय बयखौबो। जों बाथौ सिबियारि हिसाबैथ' जोङो खावलायनो सानो आरो बबेबा गामिफोराव आर'ज जायाब्ला। खुलुमबाय बाथौ सिबियारि नोंथांमोनखौ फिन बरायबावनाय थाबाय गोदान भिडिअ'। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय जराफुख्रि बियाब बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय 2 नं साग्लिजार बाथौ थानसालियाव सफैदों लोगोफोर। मोनफैनो हाबाय आङो दासिम। नोंथांमोननो दिनैनि भिडिअ'खौ दिन्थिलांनोसै फारि-फारिनो, बिदिबा नायलांदो। थानसालि सिङाव हाबफैबाय लोगोफोर आरो लोगो लोगो आंनि खुलुमनायखौ बिथांमोननो जासिदों आरो मानगोनां आर'ज दैदेनगिरि बिथाङाबो आर'जनि हाबाफारिखौ दैदेननो आखायाव लादों आरो गामि आफादनि गासै रायजो राजा बिथांमोनाबो सिरिबाङै जिरायबाय। फारसेथिं दौरि आफा बिथांमोनाबो बिथांमोननि हाबाफारिखौ लानानै साखाफारा जादों। नोंथांमोना अन्नानै नायलांबावदो दिनैनि हाबाफारिया बिथांमोननि माबोरै जायो फारि-फारि दिन्थिलांनोसै, बिदिबा नायलांदो। Nawatari, Mahanan, Gosa, Kenasa, Apa, Masuna, Kenasa, Sergo, Nola, Sergo, Kenasa, Adamau, Nola, Adamau, Kenasa, Minyanau, Temama, Minyanau, Kenasa, Zeni, Bacaku, Menzangai, Kenasa, Wibila, Gabu, Uda, Udia, Mansi, Sidia, Gabu, Nama, गोसोनिफ्राय गोथार मंगलबार साननि धोरोमारि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय। नैबे समाव दायो लोगोफोर आर'जनि हाबाफारिया जोबसिगोन। आर'जआ जोबोब्ला नोंथांमोननो सोरगिदिं दिन्थिनो नाजानोसै आङो। नायदो लोगोफोर, बेयो जाहैबाय बिथांमोननि बाथौसालि। नैबेयाव आर'ज खालामो बे नुबाय थानायाव। बिनि सिगाङाव दङ बै खुन्थाफोर दैखोनाया जाबाय बावसालि। बेवहाय बिथांमोना गम्बुज दैखांगोन। गासै खुन्थाफोरखौ बिथांमोना दैखोबाय आरो मिथिनाय बायदिब्ला बिथांमोना न'खरफायाव गोबां रां खेन्दा खांनानै बिथांमोना बे लुफुंनाय हाबाफारिखौ दासिम मावफुंगासिनो दङ। आबुं खालामनो हाथ'वाखै, बिथांमोना हागोन। बिदिब्ला भिडिअ'खौ सिगां फारसे आवगायलांफिननोसै, नोंथांमोना फिन नायलांफिनदो। दायो आर'जनि हाबाफारिया जोब्बाय लोगोफोर। दा जों गामि आफादनि माखासे बिबानगिरि बिथांमोनजों मोगा मोगि सावरायनो नागिरदों। दा ओंखायनो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनो नाजानो। खुलुमबाय बयखौबो, खुलुमबाय। जोबोद मोजां नांबाय नोंथांमोननि बे गामि आफादाव फैनानै। दा नोंथांमोननिफ्राय फंनैसो बाथ्रा आङो मिथिनो नाजागोन। दा अन्नानै गामि आफादनि मुं, जिल्ला गासैखौबो फोरमायनानै होदो। खुलुमबाय। 2 नं मैदेरसालि गामि आफाद, जिल्लाया उदालगुरि, बिटिआर, आसाम। दिनै जोंहा गोथार मंगलबार सान। बे गोथार मंगलबार सान हिसाबै जोंहा सप्ताफ्रोमबो जोङो गोथार मंगलबार सानखौ जोङो बाथौनि गोथार सान
मंगलबार सान हिसाबै जोङो आर'जखौ लानाय जायो। जों आर'जआव गासैबो हिन्जाव माहारिनिफ्राय लानानै लाइमोन एबा गासै हौवा माहारि गासैबो जों माने आर'जखौ खालामनाय जायो। दिनैबो आर'ज जोब्बायनो होनना बुंजायो, जोब्बायनो दा बे हिसाबै जोंहा आर'जआ मोजाङै जानानै जायो। बिनिफ्राय जोंहा गामिया दा बर्थमानसिम जोंहा गोदोनि जोंहा धोरोम सिबिगिरि एबा बोसोनगिरि बिथांमोना बुंनाय बायदिब्ला जोंहा बर्थमानसिम जोंनि बाथौ थानसालिया बा गामिया बैसोआ जोंहा 37 इयार्स 1987आवनो गायसननाय। बे हिसाबै दा बर्थमानसिम जोंहा 38 बोसोर जाबाय, 38 बोसोराव आगान सुरदों। बे हिसाबै जोंहा गामियाव गासै जोंहा 55 न'खर दङ। 55 न'खर हिसाबै जोंहा आर'जआ सानफ्रोमबो एसे गाजा गोमजायैनो सोलियो आरो। बिनि अनगायैबो मंगलबार सानाव आर'ज खालामनायनि अनगायैबो जितु जोंहा मोनबा फोरबोफोर दङ, जेरै बैसागोनिफ्राय लानानै आमथि, बिदिनो कार्तिक, आघोन, मागो, बेफोर गासै फोरबोफोरा गाजा गोमजायै खुंनो हायो ना हाया नोंथांमोना ओरैनो दासान्दि? जोङो गासै मोनबा फोरबोखौनो जोङो मोजाङैनो गाजा गोमजा खुङो। जोबोद मोजां। बेनि अनगायैबो दिनै जिहेतु गोथार मंगलबार सान, गोबां गामिफोरावनो जोंनि बाथौआरि गामिफोराव आर'जफोर जाया, गोबां बायदिसिना जाहोनाव। दा बे बेलायाव माबाफोर खावलायगोन नामा नोंथाङा बाथौ सिबियारि हिसाबै? जों बाथौ सिबियारि हिसाबैथ' जोङो खावलायनो सानो आरो बबेबा गामिफोराव आर'ज जायाब्ला आर'ज जानांगौ। मानोना आर'ज जायालाबासिनो थायोब्ला गामि गंसेया मा जायो, हमना ला सप्तायाव जोङो ज'है जिथु मंगलबार सानखौ जोङो गामिनि जिथु बाथौ थानसालियाव जों ज'है आर'ज लानाय जायो। दा बे आर'जआवहाय जोङो मोजां गाज्रि सावरायलायनाय जायो आरो। दा बे हिसाबै जों जुदि बबेबा गामिया मंगलबार सानाव मोजां आर'ज जायाबा जानांगौ, बियो जायाब्लाथाय एसे दुखुनांथाव बाथ्रा। मानोना बै गामिया बिदि जायोब्ला मा जायो, थासारिया एसे बेलेग जायो। मानोना इसोरनि अननायाव बेखौ जानो नाङा। बेखायनो गासैखौबो आं बाथौ सिबियारि गासै रायजो राजा नोंथांमोनखौ नोंथांनि चेनेलनि गेजेरजों आं खावलायनो सानदों, जाहाथे मंगलबार सानखौ बयबो गाजा गोमजायै आर'जखौ खालामो आरो। जासिगोन बिदिबा, गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम, खुलुमबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। फैबाय थानाय गोथार मंगलबार सानाव फिन गोदान जायगा आरो गोदान भिडिअ'नि गेजेरजों लोगो मोनफिनबावगोन। गोजोन्थों।